अनजालि थौ दोनखारलांदिनि रावबो नुस'यैया आं गैयैयाव बियो खारखोमालांदों गावनि गोसथोनायखौ बारायाव बियो थालिर लायनो होननानै थांदोंमोन ओमफ्राय 10थासो बायदियाव बियो थालिर लानानै फैबाय न'आव दुगैयै लोबै लानानै थांदों गानग्रा जोमग्रा लानानै थांजोबदों आंबो न'आव गैयामोन आं गैयैयाव बियो खारखोमालांदों दा आं फैगोन सानदोंमोन नाथाय दिनैसिमबो बियो खबर गैया फनबो हराखै बुधबार बारायाव थांनायनिफ्रायनो दिनैसिम आंनाव खबर गैया दा बबे जायगायाव थांदों अननानै एसे सोरबाफोर नुयोब्ला नैबे आंनि नाम्बाराव कल खालामहर दा फिसा सानै फरायनाय दङ दा बिसोरखौ नायनो थाखाय जेबो राहा गैया अननानै बबेबाफोर नुयोब्ला जों खोन्थाहरनो हागोन सानबेसे बुधबाराव थांदों दिनैसिम सानब्रै जाबाय अबाव थांदोंमोन आङो सिगां बुंनाय बायदिबालाय बेंगालराव थांनो बेबायदि खोथा होनबाय थादोंमोन खामानि मावनो थांनो होनबाय थादोंमोन आरो ओमफ्रायो आं होनदोंमोन बेंगालराव थाङोब्लाबो आंजों मोजां गाज्रि खोथा रायज्लायनानै थां बेफोरबायदि बुंदोंमोन आरो आंखौ दा खारखोमालां होनना बुंदोंमोन आरो ओमफ्राय दा बियो आंखौ खारखोमालांदों आंनि बे ओंखारखालि फन बुदोंमोन फनखौनो रिसिभ खालामाखै बियो फना रिङोमोन बुधबारखालि ओमफ्राय 2था 3थानिफ्राय आं बिजि खालामना लादों दा फन थांला फैसा खोन्थाथारबाय आङो बैखौनो थांदों बायदि सन्देह खालामदोंमोन गावनि गोसथोनायखौ बै अन्थाइबारिनि दाबा बै नेपालपारानि ओरै सान्थिफुरनिसो सोनाबहाबो सानै दंना बिसोर एसे गोबावनिफ्रायनो लाखा थाखा दङ ओमफ्राय आं बेजों सन्देह खालामदों आरो खबर लानालाय थांबाय आं खननैसै न'आव गैयानो बेबो बुधबार बारायनिफ्राय न'आव गैयानो बुधबारावनो जि जोम लानानै ओंखारलांदों जाहैदों बे हिनजावनि फन नाम्बार दं हिनजावनि आं सिगांनि लाग्राया दंमोन ओमफ्राय दा सिम गोदान लाबायनो बियो नाम्बार गैया ओहो नाम्बार गैला आं दा गोदानखौ मोनाखै थारमाने सोरबाफोर नुयोबा खिन्थाहरगोन लोगोनो